हेलो गाइस गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर नैबे जाहैबाय दैखं खोला आमजङा मासपारा होननायनि गामिनि गुबै बैसागु फोरबो फालिनायनि नुथाय बेखौहाय आङो जोंहानिनो गामिनि सासे आदै मेसें आजोला बिथांनिफ्राय मोननाय जादों आङो बे भिडिअखौ लोगोफोर नायलाय बेसे समायना आरो बेसे आब्रुथि गोनां मोनसे नियम निथि हिसाबै बेबायदि बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो जोबोद मानिथाव जोबोद समायना मोनसे फोरबो फालिथाय बेखायनो आंबो थानो हायैलाय आङो बे भिडिअखौ आदैनिफ्राय मोननानै आं शेयार खालामनानै होनाय जाबाय लोगोफोर स' अननानै जोबजासे नायलां जोबोद मोजां आरो मासपारा गामि होननायनि आरोना लोगोफोर स' नायलांदो नोंथांमोना लोगोफोर बे प्रग्रामावहाय माने जोंनि बिजनिनिफ्रायनो अरुण सार आरो जोंहा ओरै रैमालिनि सार राजेन सारबो थांदोंमोन बिथांमोना सोर सोर थांखो जिखुनु आङो भिडिअखौ मोजां मोननानै थानो हायैलाय शेयार खालामनानै होबाय आरोना लोगोफोर स' नायदो अननानै बयबो नोंथांमोना आसा लादों आरो बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रजेक्टजों बानायदों होननानै मिथिनो मोनबाय आरो बेखौ जोङो मासपारा एबा फुंखुयाव दोनालासिनो सारा बर' रायजोफोरनो जोङो जों सरकार फेक्टरि जोंनि आर्थिक साबल बेखौ जों बे लाबोनो हायो जों बेखौ उदाहरन होनो लानोसै मासपारा आरो बेखौ आङो टेलिभिजन चेनेलाव इंखं टेलिभिजन चेनेलाव आङो TV coverage खालामो बेनिफ्राय आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैया जोङो दिनैनि थांफिनदों गेंग्रेंखौ आङो जोबोद साबायखर होबाय गेंग्रेंआ जोंनो बे खाबुखौ होदों होननानै आङो बिथाङा उत्साह होबाय से मोननो फैनो बिथांमोन देग्लाय बिथांमोनखौ मा थोगोन बियो आरो नायनाय लोगोफोर बिथांमोननि जौलोंग्रा बेसे मोजां गासैनिफ्रायबो लानानै गुबुन एकदमबारे दस्रा रोखोमनि आरोना आरो बैसागु फोरबोआव बिथांमोनानो बिदि रं बिरंनि फोथा लायोनो बेफोरबादि माने फोथा फुनलायनानैबो जायो जाहैदों आरोखि गासिबनिफ्रायबो स' फ्रेन्ड्स बेनोमोन आरोना भिडिअआ जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोन नायगिरिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसोनिफ्राय आरो फिन खेबसे साबायखर बावहरनाय थाबाय थेंक्स फर वाचिं माय भिडिअ लोगोफोर बिदिब्ला अके बाय बाय